Jitham March Thalmarini Horni Pati Mungnoti Kaisa Kokthum Panda Klaijaka Cha Shalo Ahoro BJP Bodolni Ketal Habanok Sabai Sukrup Jakmano Kitingi Khorokdok ni Mungui Affair Klaijaka Hini Shawiknarika Takarjal Mondol President Nirmal debbarma Nai Naidi Thinangi Chatini Mangpliwo Hambai Pungkaham ini seng joto news channel tai social media jara salah gomai tar joto nongkhori nai sini khumuwlng je area bo বিশেষ খাইনে khumuwlng area ni sini Takarjal je Bidhan Sabha ni bisingo khlainai ba khlaijak o Jagangge to obono sini Takarjal Mondol ni je main party office singo jaga udbodhon khalaimen joto sibo o party office no pilai nai বিভিন্ন ভাবে মানে পলিটিক্যাল ক্যালেশ নহনি মানো বা সুনো কক সুরুই নাই মানে দল কাইছে নি বিসিঙ্গ মানে ফেগরা ফেকি রিংলাইনাই ফ্ল্যাগ ব্যানার পোস্টার অবাহেরক সকচাও হইনাই যে সুনো বিশেষ খাইনাই সিনি দল গাইছানা বরক মানে সিলি দं মানে অবাহেরক जों सायमानि दङ एक्चुअली जों फुलाने sini judi sanan thanga gai sini je naharmung sini Bharatiya Janata Party je naharmung sini Bharatiya Janata Party je chinta dara obong kha ekdom clear जों समाजनि tongkosong tongnai rokno समाजनि jara মানে একদম সুশিক্ষিত নাগরিক রকনো जों কোনো সময় ফানো বিভ্রান্ত খাইনানি তাই ক্লেশ খাইনানি sini abo uddeshoya जों o jagao ফহম দলনি বিসিং তুই খাইনাই 10 তারিখো sini पार्टी ऑफिस ने उद्बोधन खाइमानि बिसिंति खाइने जों एकदम सराय सराय के कोनो असुविधा करे एकदम ठीक ठाक न तंगै दंलाय मानि थियाबा ओ 10 तारिख नि हरनो 11टा 11:30 नि बिसिंगो सिनि अमो पार्टी ऑफिस नि बुसखांनि जे सिनि बैनार फेस्टुन जेमन फ्लेक्स रक दंमानि सिनि पार्टी नि जे फ्लेग दंमानि बाहेरनो सिनि सीएम नि बैनार दंमानि सिनि ओ जागा विभिन्न नेतृत्वनि बैनार दंमानि बाहेरनो थुमै रगैने सकनानि बागै चेष्टा खायगा 10 तारिखनि हरनो अबनो तैने जों खरक तामनि बुंगैनाय जे सन्देह ओंगै दंमानि माने जे बरक खाजे तंगै दंमानि आर अबनसे आगेबो हुमकि दंकि सकबै दङ सिनि नेतृत्वनि बिसिङाव बा सिनि कार्यकर्तानि बिसिङाव अबाहाय नेतृत्वनो जों सिनि तो खायनाय खरक तामनि बुङै जों राधापुर पियास जों एफआईआर खायगा ओ एफआईआर खायमानो तैनाय बरक 13 तारिखो प्रमोद हनिबो हक्ति खायनाय बरंगनां Takarjal Bidhan Sabha ni एमएलए बिश्वजित कलय Takarjal जन्मनगरनि बरंगनां एमडीसी गणेश debbarma बरंगनां जिक सिनि मानदाय विधान सभा केन्द्रनि एमएलए जिक स्वप्ना debbarma बरंगनि नेतृत्व कायसे बाइक रेली खायजाका ओ बाइक रेली बम इश्यू होने जों साइमांखा बरंनि इश्यू दंमोन अबंखा কোনো ইস্যু করে শুধু ও যে কেস রিজাং মানে অবন তুইনাই বড় কাইসা ফান ফুনগैनाय কাইসা রেলি হনি जों যতन साइमानखा फियाबा फान फुनगै रेली होनमाने बिसंगबा जों अबन साइमां हादे अ दिनो सिनि त्रिपुरानि बोर्ड एग्जाम रक चलि दं माने आदराबो बरक बाइक रेली न बरक खायका किन्तु बाइक रेली खायमान बिसिंतै खायनाय जों साइमानो बाइक रेली खायफ्रु बरक लाई थांपानो बरंनि नेतृत्व रकनो उनकलो बाहायनो हाय तेबेसा सिनि रुटनि आयं नारंग मानदाय मंडलनि सिनि पार्टी ऑफिस आर रुटनि yang narong obong सिनि Takarjal Mondol बा Takarjal Bidhan Sabha नि सिनि पार्टी ऑफिस ओ पार्टी ऑफिस न बरक सबाय सुग्रुबनि एकदम माने साफ सुथरा खलाय रेखा सिनि मो पार्टी ऑफिस अब जे मेन पार्टी ऑफिस obong तो बिल्डिंग मानि कारणे बरक हमनो चेष्टा खायगा सौनानि चेष्टा खायगा बरक पुनो नष्ट खायमालिया जों ताबो ओ जागा आसलाय दं मांखो ओ जागाबो आं सानानि थांमान गाबोसे सिनि बिसास खायनाय ताबो
एडिसिअ যারা गभर्नमेंट चालक दङ एडिसिअ गभर्नमेंट चालक दं माने बिसिंग जेमन सिनि जे बिसि एरिया ओ बिसि रक्त बेबांना एडिसिनि आन्दाराव फायो ओ एडिसिनि विभिन्न उन्नयनमूलक सामुं विभिन्न डेभलपमेंट सामुं आबंका कासुजागनो हायांगि दं आबाहिरनो केबो खेल खायनाय करे सिनि जे चिन्ताधारा सिनि जे मुसुंमानि बिसि लेभेल ताइ समाजनि जतनि स्लाय उक्लक लाइजाक व्यक्ति जतनि स्लाय उक्लक लाइजाक एलागारनो जों माने समान बाक्साके हिमलायनानै समान बाक्साके सागोगै आगयनाय जों जे जागा समतल एरिया बा सिनि डेभलपिंग ठीक आबाहायनो प्रत्येकता कुना जे एरिया बा डेभलपिंग जों आबाहाय एरिया रंनो जों डेभलप खायनो जों चिन्ता भावना तैने सामं खायदोंमोन किन्तु दाबो बिसि लेभेल आव गांखाय बिसेस खायनाय जों आबो पारा लेभेल आव गांखाय जों ग्राउन्ड लेभेल आव जों सायमानो लालमो थाहनै हलायो बिसि लेभेल बरक कैप्चार खायदोंमोन कारणे सिनि सरकारनो दाबो बददाम खायना नायदोंमोन अबाहाय आंक्लायजाक दंसिबो डेभलपमेंट नि जे सामुं बिसेस खायनाय एडिसि विलेज नि जे बिसिंनि जे सामुं बिसेस खायनाय बिसिनि जे प्रपोजाल बाय बिसिनि जे चिन्ताधारा चिकन चिकन निजिनि मानथाय सप्ताह निजिनि जे डिमान्ड तैने आंचलिक दल दङ प्रत्येकटा राज्यनि आंचलिक दलक न जे निजिनि मानथाय जे निजिनि डिमान्ड तैने बरक पलिटिकल इश्यूज खालायनाय बरक बोसाङाव आवग्लाय दं माने अबाहाय जिनिस सारक सिनि केन्द्र सरकार ताइ केन्द्र सिनि मोदी जिनि नेतृत्व जे सरकार चलै दङ बिनि नेतृत्व प्रत्येकटा अंशनि बागै प्रत्येकटा राज्यनि जे आंचलिक दल जारा खाय दंनाय विभिन्न इस्यु तैनाय आबाहाय दलंनि जे मुसुङै दं माने जे डिमान्ड दं माने अबाहाय जिनिस सारक सिनि मोदी जी जेबाबे सल्व खायनानि बागै थाङै दङ जेबाबे सल्व खाय दङ जों आबाहाय रंनो जों जुदि चिन्ताबा माखायनाय खांखाय सिनि त्रिपुरा राज्योआव बाहायनो जेमन जों जारा आंचलिक खाय दं नारक सिनि जे चिन्ताबा माखाय दं माने आबो जे माने जे वान सलाय दं माने जे जों डिमान्ड खाय दं माने सिनि त्रिपुरा जे आंचलिक रो आबो बेबांनो मोदी जी बेको सागांगसे जतनो डिमान्ड पुरा ngै थाङो खांखाय जों तामनि बागैनो बीजेपी नो साजे गियांनाय बीजेपी नो तामनि बागै चाया आंलायजाक माने आनि बुखाक्ति आं सुजाकक साना थांमान को बनो बीजेपी नो ताबुक चाया हलायो बीजेपी जरा सिनि बुकुम बारा उंथाय बारा जे बीजेपी खाय दंनाय रंनो विभिन्न बागै सोंनो माने चाया फुंनाय बागैनाय जरा आंचलिक दल खायनारक सोंनो विभिन्न बागै कुल्लायो कुतुकलायो जों आबो विभिन्न सोशल मीडिया माध्यम जों सायमानो नुगो अबाहाय जागाव जों अबनो सानानो मुजुङो सिनि जो तंबान थाय सकताय सिनि जे वान सकलाय दं माने अबाहाय जिनिस तारक बीजेपी नि नेतृत्व टॉप लेवल नि नेतृत्व मोदी जी मालाय खांनो जो सल्व ngै दं हंखांखाय तामनि बागै बीजेपी नो दल नाक्लायबा जों जे बीजेपी खाय दंनाय जों बीजेपी खाय दंनाय त्रिपुरा सानि कुनु जागा हामियांथों निजिनि एलाकानि कुनु जागा हामियांथों आर ताबुक सागरा सिनि त्रिपुरा राज्यो 7 बोसोर सरकार चलै दङ ताबुक सागरा सिनि बीजेपी बुखाक्ति खायनाय सिनि बुकुम बारानि बिसिंगो जों सावनि ब अंशनि बागै सामो हामिया खायका आबो किन्तु केबो प्रूफ रैमेया बीजेपी जतनो तैनाय सबका साथ सबका विकास सबका प्रयास नि माध्यमे जतनो कबागि हिंदान बागै चेष्टा खाय दङ आर सुंबो अजागा अबनो चेष्टा खाय दङ जतनि उंक्लक लायजाक एलाकानो जतनि उंक्लक लायजाक व्यक्तिनो जों सागाति हेति फायनाय जतनो डेभलप खायनाय एकलगि हिमबायनानै अबनो चेष्टा खायनो जों तागला विधानसभा ताबुक आस्ते आस्ते आवगलाय दं एक्चुअली सिनि बुखाक्ति एकदम क्लियर न त्रिपुरा मथा खरक नै केस रिजाखा 10 तारिखनि जे गथना खरक सिनि फ्लेग फेस्टन बेनार सब तामाने अबनो तैनाय बरक कायसा बाइक रेली खायलायका ओ बाइक रेली खायमानि बिसिंगो बरक रेली नि सिगाङाव बरक स्टेटमेन्ट लायका स्टेटमेन्ट नि बिसिङाव बरकनि वाइटिएफ नि जे फान फुनुगैनाय बरक कायसा बाइक रेली होनायनाय सोंजोदों सायमानो बरक निजिनि खुब बरक केंजाक बाइक रेली नि सिगाङाव गांखाय आबो बरकनि ककबायनो बरक सिजागि दं हा माने बरकनो खायो अब जे 13 तारिख जे गथना अब बरकनो खायफिरो अब बरकनि ककबायनो क्लियर ngै दं अथच मियानि जे कक थायो गांगासिनि यांनि जितेन बाबू वाइटिएफ बरकनि डिस्ट्रिक्ट नि संगदता प्रेसिडेंट खाना ब साफिमानि गांखाय जेमन आजागावति प्रमथन कुनु याक करिनि साब किन्तु सिनि बहक्ति गांगा सुजा सुजाबो बदा बया साबनि दलनि बरक सिङाव ताव क्लियर जों सानानि बखां गांगा अब जों थांया खायफानो जेहेतु बरकनि स्टेटमेन्ट नि बिसिङाव बरक वाइसांका फानफुनुगो होना वाइसां गांगा सिंया हनि गसियो अब निश्चय जों थानाव एफआईआर खायगा दुइ दुइबार जों एफआईआर खायगा थानाव एफआईआर खायगा बिसिंते पुलिस इन्वेस्टिगेशन खायगा बिसिंते अब मानदांनाय साबो खाया बरक इन्वेस्टिगेशन खाय दङ aboni tui sung kes khaika kes khaimani khorokta ni bungui sung kes khaipika je netritro ni bising tui khaine je
बाइग्रेलिया दिनो खाइजागो जों बर'नि मुङैनो खाइका साबो पार्टिकुलार साबो पार्टी बिसबाय फैका जों आबो अ जागाव नुगियाबा जे नेतृत्व रइने बाइग्रेलि खाइका आ नेतृत्व बुङो जों केसनो मा खाइका सिनि नाहार मंकाबनो जे दुषि मानजागनाय बरमा तारातारि एरेस्ट खालायनाय कम से कम माने खुमुलुं एलाकाबो जों शांति सिसनरागैनाय ताउसा जरासिनि विभिन्न पॉलिटिकल एजेंडा नतिने जों ताबो डेवलपमेंट नाइसिगिने जों ताबो जों आबुइ तंमान जराबो विभिन्न क्लेस जे चलि तंमानि अबनो दमन खायनायनि बागैनाय आर सटिक उचित सिगा मानानि बा रोनानि बागैनाय आं पुलिस प्रशासन सिनि सिनि जज साहिबरावनो जों कयहरता नरक एनडीए सरकार में तो ट्रिपल इंजिन सरकार का आसो दिन नरक ट्रिपल इंजिन सरकार नरक तीनटा दल मिली वही जे कैसा नर उनको तो माने क्या नरक की पुइतो थांलाया दा ना आईपीएफ की बाई वैसा नरक नुखा की बीजेपी का उनको माने अलायंस को बोनो बसक चलाय माने बोनो तो चलाय माने वाला चलाय माने ताऊ बाहर ना तिप्रा मुथा बाई नरक अलायंस फाइ माने उलो सेम द नुसका एके ओमोथि नां बसो जति थां सयनो नरक जे ताबो जे चलि दं माने एक्चुअली सिनि विशेष खाइनाय एडिस एरिया नि बिसिंगो जे ताकार्जला जे विधानसभा अबंखा जे खुमुलुं जे सिनि मेन बिल्डिं ओ मेन बिल्डिं नि कासाकासि सिनि ताकार्जला विधानसभा जों जतनो साइमानो जों थांनाय प्लेयार 5 बছর जों सঠিक भाবে नसलिनान बागै चेष्टा खाइका किन्तु आईपीएफ तिरक बाय जों किसिसा बुल बुजाबुजि इंमानि कारणे बर किन्तु सिक्का मानै थांका अबनि परिवा हायना हाय 2023 जों बीजेपी आईपीएफ सरकार फाइटिका अ फाइमानि बिसिंगो 2024 नि पार्लियामेंटारि इलेक्शन नि सिगां सिनि मथानि सुप्रीमो सिनि प्रदुत किशोर मानिको सिनि बुबाग्राजी बिनि नेतृत्व तिप्रामो थारक जतरनो सबाय सुग्रुबैनाय बीजेपी ओ बुट रोरोखा पूर्व त्रिपुरा लोकसभा आसन गांगासिनि बुबाग्रानि सिनि बिबि जों जतनो सिनिवो बनो बीजेपी नि सिमल बाय बुट माने टिकेट रइने जों बनो बुट बासरे पास खाइ रहका जतनो हामजागलाय बनो बुट रइने गोबां संख्यक बाय बुट पास खाइरका सिनि पश्चिम त्रिपुरा लोकसभा आसन गांगा सिनि कोसाम सीएम बरंगना बिप्लब कुमार देवजिनो सिनो जागाव टिकेट रइने आईपीएफ दिरक नरक किसा कथा लायो लास्ट पॉलिसी खामाने नरक किसा हाइपी का गदा खानी सब मगर को आउ जगह आ जायो सर ताबो जे नरक के रूलिंग पार्टी जे कोनो आंचलिक पार्टी बाय उमहाय सब समय केसे केरे हुंलायो आजगा ना सा दंगदे रूलिंग पार्टी दा चाप मानि कोनो जगह वो कमी दं किसा सरकार दिया दं बाहाय मानजुमाया एक्चुअली ओ जगह सिनि बीजेपी नि बाहतिंगा तो जों एकदम माने क्लियर न साइमानो सिनि बाहति कोनो आबाहे माने बेदाबिदि बा जों खेगलायमेन कोनो कुरै तांखाबा सिनि आदर्श बाय जे सिनि जे जोंमा जे आंचलिक माने एलायंस अफ फाइनाय रक बंनि जे नाहारमं ते बंनि चिन्ताधारा बंनि आदर्श किसिसाम फेलायमानो आ फेलायमानि कारणे बर हयतो एडिसिरियानो सम्पूर्ण भाबे सिनि हरिवान सगैना हारकाना आबनि कारणे जोंनो अनेकटा समय अनेकटा जराबो माने विभिन्न उन्नयनमूलक साबुं खाइथिनाबो जोंनो विभिन्न भाबे बादा बिघ्न खाइका आबा हेंगिनायनो बर लास्ट अफ दि जेफोरो एडिसिएल इलेक्शन नंगो 2021 आफ्रोंगा बर उचित सिगा मानै थांगा दा आ जागाव जों ताव जुदि सानानै थांगा जों बिसेस खायना तिरफाव ताबुक तीनटा पॉलिटिकल पार्टी मिलुइनाय ताबुक सरकार दङ त्रिपुरा राज्यआव अ जागाव जुदि सानानै थांगा अंकाय 2018 सिमि तो बीजेपी आईपी दङै दङ 2023 बाहायनाय जों बर बा एलायंस न दङ किन्तु 2024 नि थेगे अंकाय जों प्राय मोटामोटी तिप्रामा थाबो सिनि बीजेपी बाय गदालै थांगा अ गदालै थांगा हामानो अ जागाव आं जे बुचिमानि हिंगा अंका आनि बिसिंदै जुदि आं क्लियर भाबे सानानै थांगा अंका आं अबनो बुचिबो I50 बीजेपी हिंगा अंका 2018 सिमन एलायंस दङ किन्तु तिप्रामा थांगा अंका आनि हिसाब हिंगा अंका तिप्रामा ता करिखा बीजेपी से अंजां माखलाय थां बरंना तान बगे माने 2024 नि जे पार्लियामेंटारि इलेक्शन दुनोटा सीटनो कोनो तिप्रामा थानि एंगेने कोनो सिंबल करी कोनो किछु करी बुबागारे नेतृत्व जतनो हामदांगिन तिप्रामा थानि जत वारिया जत नेतृत्व रखबो बीजेपी नो बुट दख दुनोटा सीटनो पाइथांनि सुमुंत नायसा ताबो नरमनि जे ओ केसे केरे बुंति हाय के नर गाहामलाय दंगायने बा परिस्थिति बसुतै नर नाहालाय जे ओमो गाहामके दंगायने बा सिनि बहाक दै जों केमनो कोनो एरं एरं जों केमनो ये सुरनानै बखाबो थांया जों ओ जे सिनि फ्लैग फेस्टन बैनर जे नष्ट खायनाय पार्टी जे सबायनाय अबरनो
মানে রমैनाय एरास खालायनाय सঠিक उचित बरन माने शास्ति रनानै ओंथों जों सिनि Sir, de flashstone banner sebainai bokit di pramothani netrito hina nor tik tik semancho ngabo otherwise tek uni bano সাধারণ বড় কোনো ngai man bala amtoi মানে mental amtoi ro kono kono जों आपातत केस रेखा सयजनानि मुङै केस रेखा दुइटा केस सयजनानि मुं जों आजा उल्लेख खायजाक बरंनो नुङै जों गांगोन सायमाने साबो खाया आरो पार्टिकुलार जों मक्लबाय थां माने एकदम आइ विटनेस सहक लायनाय पुलियानि केस सं गांगोन तीन जन बुङा जागा सिन आइ विटनेस बो दङ जों आजा सिनि साखि ताखि दङ आबोथ ngै थाङा नोंगा गाव ओ जे पार्टी बि जे सबे लाफे ने 13 तारिख जे प्रोग्राम आबं गांगोन जों आबादत जे नेतृत्व न जे नेतृत्व रनाय बिनि बिसिंति खायनो बाय रेलि खायजागा आरो रेलि खायमान बिसिंति खायनो पार्टी बिसबाय जागा आबन गाना जों बमनि नेतृत्व रङनो आबादत येसि मासु